बिखुनजोनि थाखा फैसाखौ लुथिजोबनानै ताजमहलनि न' लुनो गोनांमोन, बुलेट लानो गोनांमोन, उल्था जाजोब्बाय, उल्था जाजोब्बाय। मा जाबावनांगौ जाखो बे अनुमानाबो बहा थांनानै थाहैखो? आयु माबोरै संसार जाबावनांगौ आंलाय बे न'आवलाय? मानो जुदा जाहोखो आंखौलाय? ओंखाम ओंख्रिबो मोजां संनो रोङा आङो। बोरै संनानै जाहोबावनांगौ आं हौवानो? हाया उन्दुनानै गाबबाबो आगोर मोनला माथो आङो। ना थुरसि गंसे दं, ना साराय गंसे दं, ना दोक्सि गंसे दं, ना गेसानो दङ। आयु मा जाबावगोन? आंथ' अरबो सुनो रोंखाया। मा जाबावगोन? लोगोफोर, बे जोमैनि गाबनायखौ दा नुनो मोनबावसिगोन। नोंथांमोना नायनानै थादो। बे ससे ट्रेलारल'मोन।